हारिजों हारि दावहा आरो मोनसे धोरोमनि मानसिजों गुबुन मोनसे धोरोमनि मानसिजों दाङाबाजि दानथारलायनाय सुथारलायनाय सिथारलायनायखौ खायसे खायसे मानसिफ्रा एबा लिडारफ्रा एबा पार्टिफ्रा गावनि लाबालाबनि थाखाय खालामनो हागौ। बिनिखायनो जेब्ला हारिजों हारि दावहा जाहां जायो एबा मोनसे धोरोमनि मानसिजों गुबुन मोनसे धोरोमनि मानसिजों जेब्ला दाङाबाजि जानो नागिरो अब्लानिया मोनसे बाथ्राखौ अरायबो गोसोखांनांगौ, माने बेखौ सोरबा दाबसे जायगायाव जनानै एसि रुमाव जनानै खालामाखैथ'। दा बेखौ जोङो साननानै अरायबो दावगानांगौ। बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं एकदम जोंनि मोगथां जिउजों थासारिजों गोरोबफ्लेनाय मोनसे काहानि बुंनो नागिरदों। सानसेखालि मासे सिगुन दाउ फिसाया बिमानियाव बुंनायसै, आयै आङो मानसि बेदर जानो लुबैदों। बिमाया बुंबाय, जागोन फिसा, आं नोंनो मानसि बेदर लाबोनानै होफैगोन। अब्ला बियो फिउ बिरलांना दसे समाव बियो अमा बेदरसो लानानै फैबाय। ओमफ्राय सिगुन फिसानो बियो होबाय। सिगुन फिसाया बुंबाय, आयै बेयावथ' अमानिसो बेदर, आंथ' मानसिनिसो बेदर जानो होनदोंमोन। अब्ला बिमाया बुंबाय, जागोन दे फिसा, आं नोंनो दसे उनाव मानसिनि बेदर लानानै फैगोन। आरो बेबायदि बुंनानै बिमाया फ्रिउ बिरलांनानै दसे समनि उनाव बियो मोसौ बेदरसो लाना फैनानै फिसानो होफैबाय। अब्ला सिगुन फिसाया जानानै बुंनायसै, आयै बेथ' मोसौनिसो बेदर, आंथ' मानसिनिसो बेदर जानो होनदोंमोन। अब्ला बिमाया बुंबाय, जागोन दे फिसा, नोंनो आङो दसे समनि उनाव मानसिनि बेदर लानानै होफैगोन, नोङो एसे धैर्य हमथ'दो। ओमफ्राय बिमाया फिउ बिरलांनानै दसे समनि उनाव बियो अमानि बेदर थुख्रासे आरो मोसौनि बेदर थुख्रासे मोननै थुख्राखौ लाना फैनानै अमानि बेदरखौ मोनसे मस्जिदनि लांगोनायाव आरो मोसौनि बेदरखौ मोनसे हिन्दुफोरनि मन्दिरनि लांगोनायाव गारनानै होबाय। दाना बे थासारिखौ नुनानै हिन्दु धोरोमनि मानसिजों मुस्लिम धोरोमनि मानसिजों दाङाबाजि नांलाय खमलाय दावराव दावसि बुथारलायनाय सिथारलायनाय बिराद होंगो दोंगो जाबाय। बिराद माने मैखोमै जुद्ध जानानै बिराद मानसि थैबाय। थैलाला लिलि गोथैफोरा जेरै मेरै थैनानै थाबाय। आरो दाना सुगुना बे दावहाथिलिनिफ्राय माखासे गोथै मानसिनि बेदरखौ अरखानानै बियो फिसानो हैबाय। ओमफ्राय फिसानो अहा जासे जाहोबाय बियो। ओमफ्राय फिसाया बुंबाय, आयै थेंक इउ, नों आंनो आंनि लुबैनाय बेदरखौ जाहोबाय। दाना फिसाया सोंबाय, नोङो एसेबां मानि मानसिनि बेदर माबोरै लाबोखो आयै? बिमाया मिनिना बुंबाय, फिसा मानसि हारिया बेबायदिनो, बेसोरखौ माने सोरजिगिरिया मुलुगनि जिबिफोरनि मादाव बयनिख्रुइबो साबसिन जिबि महरै सृष्टि खालामदों, सोमजिहोदों, जोनोम होदों। नाथाय बिसोरखौ धोरोम आरो पलिटिक्सनि बेलायाव एसे दावहा लगाय होनानै बिराद गुलुं गुजुं खालामनो हायो बिसोरनि गेजेराव। बै मानसि हारिफ्रा धोरोमखौ लानानै आरो पलिटिक्सखौ लानानै बिराद रागा थिउरिया अधैर्य खास्रि बिस्रि गैयै बिसोरो बे मोननै टपिकनि सायाव। ओंखायनो आङो बे बाथ्राखौ मिथिनानै धोरोमनि दाङाबाजि लगायनो थाखाय मोनसे फर्मुला बाहायनानै आङो बेखौ लाबोबाय, नोंनो आरो जाहोबाय नोङो लुबैनायखाय। अब्ला फिसाया बुंबाय, अब्ला पलिटिक्स आरो धोरोम मोननै आयदानि सायाव बिसोरखौ दाङाबाजि खालामनो हायोब्ला नोङो मानो धोरोमनि आयदाखौ सायख'नानै लाखो? धोरोमनि गेजेराव नोङो मानो मोननै धोरोमनि गेजेराव मानो दाङाबाजि खालामनानै बे दावहाखौ जाहोखो? बिमाया बुंबाय, आङो पलिटिक्स खालामनाय मोनब्लाबो एखे जाथायानो मानसिनि गेजेराव जागौमोन आरो नोङो मानसिनि बेदरखौनो मोनजागौमोन। नाथाय पलिटिक्स खालामनाया एसे गोब्राब, एसे सम लायो। नाथाय जेब्ला स्टार्ट जाबाय पलिटिक्सनि दावहाया, बेखौ दबथायनायाबो गोब्राब। बिमाया बुंनायसै। सिगुननि फिसाया बुंनायसै, आयै नों बिराद सोलो गोरा। अब्ला सिगुन बिमाया मिनिना बुंनायसै, फिसा आं बेखौ नाथाय मानसिफोरनिफ्रायनो आं सोलोंदों, आंनि फोरोंगिरिया बै मानसिफ्रानो। बेबायदि बुंनानै बे फिसाखौ बुजायदोंमोन। दाना काहानियाथ' बेनो। दाना बेनिखायनो जेब्ला हारिजों हारि दावहा जानो नागिरो, नैबेबो मोनसे सिचुवेसन। मोनद' हारिजों आरो एक्जिस्टिं एसटि हारिफोरजों जि दावहा जानो नागिरदों, बेयो सोरनिबा खैसारि नङाथ'। जोंखौ जानि बुजि उइलिंलि मिथिखानानैनो दावहा खालामनो नागिराखैथ'। जोङो जेब्लाबो बे बाथ्राफोरखौ साननांगौ थारमाने। ओंखायनो जोङो जेब्ला नैबायदि टेन्स सिचुवेसन जायो, जोंनि लिडारफ्रा, जोंनि रायजोफ्रा, जोंनि रायजो राजा गासैबो जायफोरा संगठननि लिडार, पलिटिकेल पार्टिनि लिडार बा जेनेबा सरकारनि अफिसार्स बुरिक्रेट्सफोर अरायबो जोङो सांग्रां जानांगौ, जाहाथे सिगुना बुंनाय बायदि जोंनि गेजेराव दाङाबाजि जाया आरो जोंनि बेदरखौ, मानसिनि बेदरखौ जाहाथे सोरबा मोनजाया। आरो थिग बेबायदिनो मानसिफोरनि गेजेरावबो जोङो पलिटिक्सफोरनि बेलायावबो बेबायदि जायो। मानसिफ्रा जे इउपिपिएल
BPF EPPL BPF होननानै नांलायबाय थायो बुदलायहां जाबाय थायो लिडारफ्रा खिन्थु बिदि नङा लिडारफ्रा मालाय रायलायो ना बिसोरो नांज्लायो ना बिसोरो बुदलायनो थिनो खिन्थु बिसोरो साइलेन्टलि आननयिंलि बिसोर इनसाइट खालामो बिसोरो माने बिसोर उसुतुनि होयो ओमफ्राय जोंनिया फिसा मानसिफ्रा बुदलायना थैयो आरो बिराद बुदलायना थैयो बिराद नांलायना थैयो गाज्रि नांलायो फेसबुकाव गाज्रि लिरो फेसबुकाव गाज्रि कन्टेन्ट होगोन सोरबा लिडारफोरखौ रायगोन असनमान खालामगोन खिन्थु जोंनि लिडारफ्रा गोजौ जायगायाव जनानै आराम बिसोर गावनि पलिसिखौ बानायबाय थायो ना बिसोर गावजों गाव सोरजोंबा नांलायो ना बिसोर मायबा गाज्रि सोदोब बाहायना सोरखौबा रायो गैया खिन्थु जोंनिया गाज्रि खोनासंथावै राव लिरगोन खोनासंथावै राव बुंगोन बेबायदि जोंनिया जायो फिसा मानसिफ्रा दा बे काहानिखौ जोङो अरायबो गोसो लाखिनांगौ बे मोगथां मुलुगाव जाफ्लेबाय थानायसो थारमाने गासिबो बुजिबाय जानांगौ भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो फल' खालामनो दाबाव भिडिअखौ एसेबां मानसिफ्रा नायो खिन्थु आंनि फल'वार्सफ्रा 20% नायो आरो नान फल'वारफ्रासो 80% नायो भिडिअखौथ' नायो बिराद मानसिफ्रा लाख मानसिफ्रा नायो खिन्थु फल' खालामनो बावगारो लाइक खालामबा लागै दा खालाम कमेन्ट लिरबा लागै दा लिर खिन्थु फल'आ मास्ट दै मिथिया फल' खालामखानांगौ फेसबुक बा फल' इउटुब बा साबस्क्राइब Never forget. Bye. See you next.